बड'लेण्डनि गुबुन गुबुन जायगायाव जोङो खौसेथि आरो गोजोननि रेलि खालामबोदों। खौसेथिया जोंनि हारिनि गेजेरावबो नांगौ, खौसेथिया बड'लेण्डआव रायजो जानाय गासैबो हारिनि गेजेरावबो नांगौ। दा बे खौसेथिखौ मोनोब्ला गोजोना अराय गोजोन जागोन। गोबां बोसोरनि उनाव बड'लेण्डआव गोजोन थासारि फैदों। गोजोन थासारिनि थाखायनो दिनै मोजाङै लेखा फरायनो हादों, मोजाङै आबाद मावनो हादों, मोजाङै हारिमु सिबिनो हादों, मोजाङै गेलेनो हादों। दा बे थासारिखौ अराय गोजोन खालामनो थाखायनो बर'फोरजों लोगोसे गुबुन गासैबो हारिफोरखौ लानानै UPPL मडेल अफ पलिटिक्सआव जोङो गासैखौबो लानानै बे हान्जाखौ खुंदों आरो बे हान्जा खुंनाया कन्टिनिउ जागोन। फैगौ 25 बोसोर बिनिख्रुइ बांसिन जों लुबैदों बड'लेण्डआव अराय गोजोना थानांगोन आरो UPPL हान्जायाव दिनै बर'ल' नङा गासैबो हारियानो लोब लोब ओंखारबोदों। मानोना UPPL मडेलनि राजनितिखौ बयबो बजबनानै लादों, जेराव बयनिबो अननाय दङ, बयखौबो मानिनाय दङ, बयखौबो फोथायनाय दङ। बेफोरबायदि हाब्रु सारनाय राजनितिखौ बिथाङा जोबोद मोजाङैनो मिथियो। आं बिथांखौ हाब्रु सारनो नागिराखै, बिथाङा गिदिंफिननानै नायबानो जाबाय। 2003 मायथाइयाव रेकर्ड जाबाय, बेनि उनाव 2008 मायथाइनिफ्राय मा जादोंमोन बेखौ बिथाङा उनथिं नायबानो नुयो। गावनि बिदा फंबाया मानो थैनो गोनां जादोंमोन 2003 मायथाइयाव बिटिआर गोरोबथा BTC गोरोबथा जानायनि उनाव आरो लोगोसे हारि माहारिफोरजों दाङाबाजि जानाय समाव बिथाङा बबेयाव दङमोन बे बाथ्राखौ सानना नायबानो जाबाय। जोङो 2015आव आगोलनि UPPL दोलोआ 7 मोनदोंमोन। 2020आव UPPLआ गासैजों बेवहाय 2 मोननो हादों आरो 2025आव जोङो हारसिंनो सरकार जानो हानाय रोखोम जखानि जोङो MCLA मोनगोन। बेखौ CSPआ खालामदो। बेवहाय मायबाफोर खिलिमिलि एबा जेंना नुजायोबा जों CSPजों सावरायगोन।